जाहैबाय लोगोफोर माने सोरबा सोरबा आरो मिस्टर जादों नैबेखौ सोरबा सोरबा माने फेसबुक मेसेन्जाराव मेसेज हरो आरोना मेसेन्जाराव मेसेज हरग्राफ्रा माने बार बार फन हरबाय थायो भिडिअ कल हरबाय थायो कल हरबाय थायो नोंस्रा खामानि गैया नामा बेबायदि फन हरलाबायनो आरो हरोथाय हरो सानाव हरबाबो बिदिनो मोनाफोरावबो हरलाबायो माबा गोदाव सोरावसो माने आं आगोलावहाय हारसाफोरखौसो नुयोमोन आरो बांगालफोरखौसो नुयोमोन आरो बिसोरसो फन खालामनानै भिडिअ कल खालामनानै गावसिनि प्राइभेट बुस्थुखौ खोन्थानाय ओमफ्राय दायो बर'फोरखौबो नुबाय आरोना बर'फोराबो एथ' बिदि लेथ्रा मानसि दङ आरोना बेबायदि भिडिअ कल हरलाबायनानै बिदि गावनि प्राइभेट बुस्थुखौ देखायलाबायनाय स' गावसिनि प्राइभेट बुस्थुखौ भिडिअ कल खालामनानै खोन्थायो सोरबा सोरबा आरो सोरबा सोरबा बिदिनो भिडिअ फट' हरलाबायो ओमफ्राय मा बर'फ्राबो एसेबो कमन सेन्स गैला नामा बेबायदि हरलाबायनो ओमफ्राय सासे मानसि अनलाइन थानो हादावा सासे सिख्ला बा हिन्जाव मानसि अनलाइन थानाया हाबा जानायानो जा सिख्लायानो जा बिसिनियाव बिदि भिडिअ कल हरो माने बिदि हरो आंनावबो हरो ओमफ्राय बार बार मेसेज हरो ओमफ्राय मेसेज हरनायखौ रिप्लाइ खालामोबा बिदिनो बिसोरो हेटार्स जायो आरो बिसोरो बुंसै आरो माने बा बिराद लेभेल बिराद कमेन्टफोर बा मेसेजफोरखौ बिदिनो रिप्लाइ खालामा होननानै स' नोंसोरनो रिप्लाइ खालामनो बा माबा खालामनो जोंहा टाइम गैया आरो नोंस्रा टाइम दङबा नोंसोरो माबा आरो सानसे मा खालामनानै थायो नोंसोरो जेबो खामानि गैया नामा सानसे बिदिनो मेसेज हरो भिडिअ कल हरो नोंसोरो सानसे जेबो खामानि थाया नामा नोंसोरो देरबाय लावबाय खामानि मावनो साना नामा मा नोंसोरो साख्रिफोरखौल' गोसो होयो नामा एसे गावबागाव एसे बिजि थानांगौ मानसिया बिदि खामानि गैयै मानसियासो बेबायदि हरो आरोना ओमफ्राय बिदिनो हरनायाव मोनाब्ला रागा जोंबावगोन गाज्रि कमेन्ट हरगोन गाज्रि मेसेज हरगोन बायदिसिना होनगोन जेन जोंखौ नुनाय बायदि बायदिसिना हरो आरोना बिदिनो फानग्रा माग्रा बेबायदि होननानै हरो जेनेबा नुनायसो आरोना बिदिनो बिसोरनो आरो नुवाबाबो बिसोरो डिटेल्स नागिरनानै बिदिनो डिटेल्स नागिरलाबायनानै बिदिनो बुंहरलाबायो आरो एसे एनै मिन्थिनानै बे डिटेल्स नागिरलाबायनानै बिदिनो बुंहरलाबायो आरो बिसोर माने खामानि गैया मालायनि डिटेल्स नागिरनानै बेबायदि बुंहरलाबायग्रा मानसिफोर दङ आरोना आङो होथौला आरो आङो माबायावहाय होथौला माने स्क्रिनावबो होनो साना आङो माने बार माबाबासो आङो भाइरेल खालामना होगोन बेबायदि मेसेज हरलाबायनाङा बिदि कल हरलाबायनाङा मानो होनोबा खामानि थायो जोंहाबो खामानि दङ खामानि मावो जोङो बिदिनो फेसबुकफोरखौहाय खामानि गैयाबासो नायो ओमफ्राय स' खामानि गोनांफ्रा माब्लाबाबो बेबायदि कल हरा मेसेज हरा बेबायदि मेसेज हरनायखौथ' बाद दोनबाव कल हरनायखौनो आं बिराद रागा जोंनो ओंखारो कलखौ हरनो नाङा माने नोंसोरजों सोरबा सिनाया मदरा बेबायदि भिडिअ कल रायलायगोन नामा नोंसोरखौ सानसेबो नुवाखै साननैबो नुवाखै नोंसोरखौ डाइरेक्टलि बिदि भिडिअ कल बिदिनो माबा हरोबा नोंसोरजों डाइरेक्ट बिदि रायलायगोन नामा जोङो सिनिया मदरा नोंसोरजों बोरै बिदि डाइरेक्ट भिडिअ कल रायलायगोन जेनेबा बुंलाय डाइरेक्ट बिदिनो भिडिअ कल हरो माने मालाबा मबाइल सेरफुबाय थानाय समाव डाइरेक्ट भिडिअ कल हरसै ओमफ्राय बागदावलायसै ओमफ्राय स' नोंसोरजों आं बिराद रागा जोंनो ओंखारो आरोना स' नोंसोरजों सिनिया मदरा मानसिफोरजों जों दिनै मारै जेनेबा सिनिया मदरा मानसिफोरजों बोरै भिडिअ कल रायलायगोन नोंसोरजों बिदि खामानि गैया दामानि गैया बेबायदि नोंसोरजों भिडिअ कल रायलायनो जोङो ससियेल मिडियायाव ओंखाराखै जोङो जोंनि टेलेन्टफोरखौ खोन्थानो बा जोंनि लाइफ स्टाइलखौ खोन्थानो थाखायसो जोङो भिडिअ बानायदों आरोना जेनेबा जोङो मेकआप आर्टिस्ट बा जेनेबा जोङो आंथ' गिदिर सेलिब्रिटि मेकआप आर्टिस्टबो नङा जों बिदिनो फिसा मेकआप आर्टिस्ट जोङो बांद्राय ओंखारब्लाबो जोङो भिडिअखौ बानायामोन माने बे टाइमाव होमबा जोङो गोसो गैयामोन ससियेल मिडियायाव बा जोङो मिथियामोन बिदि फैसाबो मोनो होननानै आर्निंबो जायो होननानै जों मिथियामोन बाट दा एसे मिथिनायखायसो जोङो दा भिडिअ ओरैनो रिल्सफोर हगारो रिल्सफोरखौबो जों इमान गाज्रि हगारा मोजां हगारो जों ओमफ्राय बिदि मोजां हगारनायखौबो नोंथांमोना सापर्ट होआ बै जानला मोनला भिडिअ खालामग्रा बेफोरखौसो नोंसोर सापर्ट होयो स' बिदि कल हरलाबायनाङा आं बिराद रागा जोङो जुदि बिदि भिडिअ कल हरबाय थायोब्ला आङो भाइरेल खालामना होगोन आरोना स' जायफोर हरदों बिसोर मोदोमाव नांहैखागोन आङो मेसेजाव माने आङो जेबो स्क्रिनाव होआ जायफोर
हरदों बिसोरो गोसोआव नांहैखागोन जुदि बिसोरो गोसोआव नांहैनानै आंखौ माबा मोनसे हरोबा आं भाइरेल खालामना होगोन बेखायनो नोंथांमोनहा जेबो हरनो नाङा कमेन्ट हर अरजाया मोजां मोजां कमेन्ट हर मेसेजफोरखौ मोजां मोजां हर बिदिनो मा खालामदों फ्रेन्ड माबा माबि बिदि हर बिदि जानला मोनला हरलाबायनो नाङा जानला मोनला बिदिनो गाज्रि गाज्रि भाषाजों हरोबा आङो रिप्लाइ होआ आरो आङो रिप्लाइ होनो टाइमखौनो मोनखाया जोङो अनलाइन थायोब्लाबो खामानि गैयै टाइमावसो अनलाइन थायो दा जों सानाव नै दा 10टा 11टासोआव जोङो एसे टाइम मोनो बेवहायनो जों भिडिअ बानायो बेनि उनावहाय जोङो गावबागाव डिउटियाव थाङो बिदि थांबाथाय आंना बिउटि पार्लार दङ नालाय थाङो आङो दखानाव थाङो ओमफ्राय दखानाव थांनानै आङो खामानिखौ टाइमखौनो मोनखाया दा थांनोसै नै 11टासोबा थांसै ओमफ्राय जाखां लोंखां थांनानै जों मोनाबासो सफैखायो 6टाबासो सफैखायो आं टाइमानो गैखाया बेनिखायनो नोंथांमोनहा बेबायदि भिडिअ कल बिदिनो मेसेजखौ हरनाया हरजाया जेबो गाज्रि गाज्रि भाषाखौल' दाहर आरोना माने भिडिअ कल आंनाव दाहर आं बिराद रागा जोङो आरो भिडिअ कलखौथ' दाहरखा आं बिराद रागा जोंनो ओंखारो आङो हमथानासो दंमोन ओमफ्राय मानसिफोरनि कमेन्टआथ' बिदि एफाग्राब गाज्रि हरफेरा आंखौ जायफोर हरदों बिसोरो हेटार्स जानोबो हासिगौ आरो दा आंनि थाखाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनो जाबाय इउटुबावबो ओमफ्राय फेसबुकावबो फल' खालामनो जाबाय खुलुमबाय बाय बाय लाभ इउ जाय मोजां मोनग्राया मोनखायो जाय गाज्रि मोनग्राया मोनखायो बेफोर थाखायो खिन्थु इमान गाज्रि गाज्रि मेसेज भिडिअ कल हरनायखौ रागा जोंखारोना लोगोफोर नोंथांमोनावबो फैनो हागौ आरोना हारसा बेलेग जाथिफोरासो बिदि हरलाबायो बिसोरो हाबा जानायबो मिथिया सिख्लाबो मिथिया बिसोरो जानला मोनला हरलाबायो ओमफ्राय नै दासान्दि बर'फ्राबो बिदि हरग्रा जाबाय आरो बर'जों बर'नो बेबायदि एफाग्राब गाज्रि आङो सानाखैमोन आरो बेबायदि हरलाबायग्रा माने सिगाङावसो आंनाव हारसाफोर बिराद हरोमोन हारसाफोराथ' एकदम लिमिट गैखाया लिमिटखौ क्रस खालामखायो बेनिखायनो आङो बिसोरखौ जेबो सानखाया माने आङो डाइरेक्ट बिसोर भिडिअ कल हरोबाथाय आङो ब्लक खालामखायो मानो होनोबा बिसोरनि फल'खौ आंनो नाङा जों बर'जों बर'आनो मेरला फल'वार्स जाखायो आरो ओंखायनो आं बिसोरखौ नाङा नांगौबा मोजां मानसिफ्रा थादों आरो गाज्रि गाज्रि हरग्राफोरखौ आं ब्लक खालामखायो डाइरेक्ट ओमफ्राय जाहाथे नैबे बर'फोर मानसिफोरखौ आङो बेबायदि हरजानो बायो मानो होनोबा बर'फोरखौ आं अननो ओंखारो ब्लक खालामनो बायो मानो होनोबा बर'जों बर'थ' अनलायनाय थाखायो ओमफ्राय जाय मानसिफ्रा लिमिट क्रस खालामो आं बिसोरखौ ब्लक दोनो आरोना माने जायाफ्रा मा भिडिअ कल हरलाबायो आं बिराद रागा जोङो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनो नोंथांमोनहा मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक खालामदो मोजां मोनाखैबा बुंलाङो बाय